खुलुमखा हामबाय जतन अब प्रशांत राय चौधरी चिनी बुबा साइमानो ना हयतो अर्धेक बरक साइमान खाना ओ प्रशांत राय चौधरी चिनी बुबा ग्राना सागना गियां माने ककनो ताइबो साइमान थो ताइबो सितो चिनी बुबा ग्राना बाहायखायबो इनसाल खायका बाहायखाय चिनी बुबा ग्राना सागना गियां अंखा ओ प्रशांत राय चौधरी आबनो तुये आं किसासा भिडिअ खायना बागै बाद दं थांखा ताखुकताय बुकुकसुं आं चिनी बुबाग्रा प्रदीप किशोर नि जे मेसेज इमानी ओ मेसेज ना आं किसा साना मुसुंगो ब तामनि साका पुइला आं तिप्रासा उलो आं बुबाग्रा आमहाय सोनो बो मेसेज इवो हंकाय ताबक बो ओ जगाव कांग्रेस अंगै थाङै कांग्रेस नि पार्टी अंगै थाङै कांग्रेस बे बाक्सा बो सेंट्रल गवर्नमेंट नोटबंदी न तुयै सेंट्रल गवर्नमेंट एगेंस्ट दी बरक बंद खायपुरो ओ प्रशांत राय चौधरी मुंगै चिनी बुबाग्राना ओ जगाव साग नांगियां अंखा साग नांगियां माने मांप्लिक जों नुखा जों तिप्रा साराव अबना जों गसी नाय मनगलाक जों अबने एगेंस्ट जों कक सानि नांनाय कक ति सानि नांनाय ससियेल मीडिया रावगो गोबां मा भाइरल खायरिनि नांनाय बुबाग्रा चनो तामनि सा नों पइला तिप्रा सावनि नांनाय तिप्रा सा अंमाबाय तिप्रा सा हनै आं सामाबाय तिप्रा सा अंगलाक खाबाय खुबाय गसी नानि नांनाय जे आं तिप्रा सा हनै बसनो आमखाय मेसेज रियो जेकुनु प्रोग्राम थांनि बो आबायनि सुनो मेसेज रियो जोना हामजांमानि बागै हंकाय बुतिनि ओ आगरतलाव ओ प्रशांत राय चौधरी मुंगै कायसा वान साबाय ओ जगाव साग नांगिया अंजांमानि अंजागै दंफुरो जों बिनि बागै जों कक थासे थाइनि साइमेया दा आबानि बागै आं ओ भिडिअ न मा खायखा बसनो तामनि सा पुइला आं तिप्रासा उलो आं बुबाग्रा आंबो पुइला तिप्रासा उलो आं त्रिपुरा उलो आं देबबर्मा उलो आं काइपिं उलो आं जमातिया रियां उलो आं CPM कांग्रेस INPT IPFT बुथाय बलाय बबार आमहाय चिनी खाव जों वानसनि नांनाय चिनी ओजे बुबाग्रा चनो मेसेज रुमा हाय बोसुना हामजांमानि बागैनो ओ कंनो बोसाव हंकाय जों बुबाग्रा आसक अपमान ओइ दंखा ओ जगा जों बिनि बागै तांगै कक थासे थाइनि साया दंनाय